दाम गोसानि मुलिखौबाबो बियो दाम गोसानि आयुरवेदिकखौ जोंनो फ्रियाव हरनायनि थाखाय आदानिसिम रोजा रोजा साबायखर। थाइसेबो फैसा लायाखै आदा। मेगना नायनि हाबसोजोब्बाय, मेगनानो गैला, नायनो हागोन। बिदिनो गावनि सुख सुबिदा बायदि उन्दुनो हाया। खुलुमबाय रायजोफोर, फुंबिलिनि गासै आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोन साफ्रोमनोबो। आं दिनै बङाइगावआव थांदोंमोन। जोंहा सासे आदाया जोंनि नानिखौ एकदम दुरबलाव नुनायखाय आयुरवेदिक मोनसे मेडिसिन हरदों। बे मेडिसिनखौ जों लोंहोनो थाखाय थाग थियारि जाबाय। आरो आदाया माने नानिनि खस्थ'खौ नुनानै बियो दाम गोसानि मुलिखौबाबो बियो दाम गोसानि आयुरवेदिकखौ जोंनो फ्रियाव हरनायनि थाखाय आदानिसिम रोजा रोजा साबायखर। दा नोंथांमोननो आं खिन्थानो सानगासिनो बे मुलिखौ नोंथांमोना नायनो हागोन। आदाया बेसेबां दामनि मुलिखौ हरदों नोंथांमोना नायनो हागोन, बेसे गिदिर हरदों। बेयो अननायजों दै रायजोफोर, बियो आदाया माने नानिखौ अनदों। नानिया माने इसिबां दुरबल जालांबाय नालाय, जानो हाया मानो हायानो। बेयाव गासिबो दंजोबो, सडियाम प्रटिन गासिबो दंजोबो। मुलिया नै बिदिनो बिराद गिदिर बियो मुलिया नै। नामा बेरिपुइल ना मा होनदों नै, मोजां नायदो नोंथांमोना। दा नै जों खेवनानै नायोब्ला बिदि बथल आरो नै बथल, बिराद गिदिर बथल बियो नै। बिनि दामा जाहैबाय 2500 थाखा लायो बियो। आदाया बे मुलिखौ नानिखौ नुनानै दुरबल नुनायखाय बे मुलिखौ फ्रियावनो हरबाय आरो थाइसेबो फैसा लायाखै आदाया। आदानिसिम रोजा रोजा साबायखर। आदाया अदालगुरिनिफ्राय हरदों। जों आदानिसिम रोजा रोजा साबायखर होयो। आसा खालामो आदानि बे मेडिसिनजों बा बे जुसजों आंनि फिसानि बे एसेबाबो मोजाङाव फैगोन होननानै जों आसा खालामो। आरो बेखौ लोंनायजों एसेब्लाबो मोजाङाव फैगोनखौ आसा खालामो। जोङो इसोरनाव बिनायजों आरो बे मेडिसिनजों जाहाथे गोरोबलायो। नुनायावबा बियो बथलखौ माने गाज्रि नुयो आरो जौ बथल बायदि नुयो। जौ बथल नङा दे रायजोफोर, गाज्रि साननो नाङा, जौ बथल नङा बियो, मेडिसिनसो। दामाबो नै क्लियार नुवासै, दामा माने फिसा फिसा लिरनाय नालाय क्लियार नुवा आरो। केमेरायाव मोजां नुवालै, दामखौनो मोजां नुवासै रायजोफोर। दा जोंना नानिनि हालोदखौबो बुंनो थाङोबा दिनै हरसेमानि उन्दुयै मेगन मोदैयाव बिनि सेहेराया एकदम मेगना जि गोथौ गोथौ जादों। दा आंखौबो नायनो हागोन नै, आंनि मेगनावबो माबायदि जानानै दङ, एकदम उन्दुनो ओंखारनायल' आरो मेगनाव। हरसेमानि उन्दुवासै नालाय बेजों थाफाबाय थानांदों जोङो, उन्दुनो मोनाखै। आरो लोगोसे जोंना फांखायाबो गाज्रि जाना होदोंमोन, गरमनि थाखाय उन्दुनो हायाखै। दा नै जोङो दस्रा रुमसो सोलायदों दिनै, दस्रा रुम सोलायनानैसो दङ, दस्रा रुमाव थाबाय। मैया जों सिगाङाव जों जि रुमाव थादोंमोन बे रुमाव माने फांखाया गाज्रि जाबाय आरो हरसे उन्दुवाखै, बिनि थाखायनो गरमजों माजों आरो मोदोम सानायजों उन्दुवाखै आरो। दा बिराद दुरबलाव जानानै दङ। जिखुनु जों बे मुलिखौ दौबाय, बे मुलिखौ दौनायजों नानिया जाहाथे मोजां देहा मोनफिनो आरो इसोरनि अननायजों जाहाथे मोजाङै मोजां थांनानै थानो हायो। जोंनि आसायाथ' बेल'खा, इसोरा अनगोन आरो अनथारखागोन। जों जेरैखि जायाबाबो इसोरनो गथायखाबाय नालाय, इसोरानो अनखागोन आरो। गावनि खोथा बियो लाङो ना दोनो, जों इसोरनो गथायबाय। बेनो खांदों, बेनो जोंखौ जोनोम होदों, नङा होमबा रायजोफोर? थैनायाथ' सानसे दंखायो, थेवब्लाबो जों बिदि उन्दैयाव बिदि जानायखौ जोंबो मोजां मोना आरो। जाहाथे इसोरा अनहरो बेनोसै अननानै मोजाङै मोजां हरफिनो, मोजाङै मोजां देहा हरफिनो नानिनो। नोंथांमोना आरो नानिखौबो नायनो लुबैगोन। आं नानिखौबो नोंथांमोननो एसे देखायनोसै दा बोरै उन्दुनानै दङ। बियो हरसे मानि उन्दुयैखाय आं नोंथांमोननो देखायनोसै आरो। दा नै बिदि थागासिनो बियो, एकदम बेलथाय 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 थायो, उन्दुलाङा बिदि थाबाय थायो आरो। नै मेगनफ्रा नायनो हाबसोजोब्बाय। ओरै नाहरलाय मामि एसे, ओरै नाहरदो आयदो। मेगना नायनै हाबसोजोब्बाय, मेगनानो गैला, उन्दुआ मोनायाव एकदम मा होननो रायजोफोर। उन्दुनो हाया नै मेगनानो दसेनो मेसेबो दसेनो माबायो आरो, उन्दुनो हाया। बे बिदिनो थाबाय थायो आरो, दसे मेसेबनो सानो ओमफ्राय गावनो नायफिनो आरो, खस्थ' मोनो। मोदोम साबाथाय माबाथाय उन्दुलाङा आरो। दा जिखुनु नै जोंनो बे आदाया नैबे मेडिसिनखौ हरदों, बिनि नामा नै बेरिफुइलनो। बेयो बिराद मोजां मेडिसिनखौ आं नायनानै मोजां मोनदों। दामाबो अयथासारखा। फरायनो हागोन नै नोंथांमोना मा मा प्रटिन दङ, बेनो आरो। दाम गोसाथार। दा दसे उन्दुनो नागिरदों नै, उन्दुबाबो बिनि मेगनानो माने रोजोबनो रोंला आरो। नै नायनो हागोन। दा बेनोसै आरो रायजोफोर, माथो होनबावनो, उन्दैखायसो खस्थ'खौ बा दुखुखौ सानाय सुनायखौ सहायनानै थानो हाबाय। जों गिदिरबाथ' गाबै गाबैनो मा जासिगौमोन। उन्दैखायसो बिदि सहायनानै थाबाय आरो, सैनानै थानांबाय उन्दै बैसोखायसो। जों गिदिरबाथ' मा जासिगौमोन आरो, जोङो माने बिदि थानोनो हाबावनाय नंलामोन, मा जासिगौमोन जोङो। उन्दैखाय एसे खस्थ'बाबो सहायनानै थानांबाय आरो, बेसे सहायबावनो, बेनोसै आरो। बुंनांगौआथ' गोबां दंलै रायजोफोर, नाथाय बुंस'नो हाया, सानसेजों बुंनानै फोजोबनो हाया। जों बेखौ सिगाङाव मोननो थाखायबो जों बेसेबां थाखा गारबोनांदों, बेखौ मोननो थाखायबो जोङो बेसेबां थाखा गारनानैसो बेखौ मोनदोंमोन आरो, खस्थ'नि गेजेरजों जों मोनदोंमोन, दुखु दाहानि गेजेरजों जों मोननाय जादोंमोन आरो बेखौ। दा आरो मोनसेयावबो दुखु, मोनसेयावबो दुखु दाहानि गेजेरजों मोननायावबो आरो बिदि जाना होसिननायाव जोंहा दुखुआ बांसिन जादों आरो दा। माथो होनबावनो, बिदिनो गावनि सुख सुबिदा बायदि उन्दुनो हाया बियो, बेलथाय बेलथाय बेलथायल' उन्दुखायो। मोनसेबो मोजां उन्दुनो सुखुवा आरो। हराव आरो गोबादों, गोबानानै बियो बिदि जासिनदों, गोबानानैसो दुरबल जासिनदों आरो। माबाफोर जाबाबो बेना हजमा बारा थिग जाया, हजमनि बे माबाया बारा थिग नंला होननानै बुंदोंमोन डक्टरा। हजम बे जाग्रायावनो हाब्बाय होननानै बुंदोंमोन आरो बेमारा, बेनिखायनो हजमाबो थिग जाया आरो, जाबा गोबाफिनो, मोजां हजम जाया। सेहेरायानो माबायदि जाखो, आखाइफ्राथ' नायजाया, आथिंफोरखौथ' नै। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै रायजोफोर। नोंथांमोना नानिखौ नुनानै माबायदि नुखो कमेन्ट खालामनानै बुंहरदो। नानिनि अबस्थाया दिनै बारा मोजां नङा, हरसेमानि उन्दुयैखाय बिनि अबस्थाया बिराद गाज्रि जानानै दं आरो। जोंनि अबस्थाबाबो जोंनि मेगनफ्राबो नै नायनो हागोन, जोंनि मेगनाबो बिदिनो गोथौ गोथौ उन्दुनो ओंखारनाय जानानै दङ। दा होमब्लाबो जाय आदाया बे मुलिखौ हरबाय बेनिसिम thank you स' माच। एसेनोसै रायजोफोर, कमेन्ट खालामदो भिडिअखौ, आरो मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो। एसेनोसै।